अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरा मोनसे बिसयाव गोबां गोरोन्थि खामानिखौ मावनानै लादों, जायनि जाहोनाव गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरा गालेनलाबायगासिनो दङ। बेनो जाहैबाय नंखाय नाबिखौ सिनाय मोननो रोङैयाव, नंखाय पास्टरखौ सिनाय मोननो रोङैयाव, नंखाय ख्रिस्टियानखौ सिनाय मोननो रोङैयाव गोबां फोथायारिफोरा दिनै गालेनगासिनो दङ। जि गिर्जायाव थांनो नाङा, जि चार्चआव थांनो नाङा, जायखौ फल' खालामनो नाङा, बेबायदि बेक्तिफोरखौ, सुबुंफोरखौ फल' खालामनानै गावखौ खैफोदाव खोख्लैनानै लागासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, दिनै मोनसे बेबायदि आङो इसोरनि बोसोन लानानै फैदों, जेराव जोङो जि बाथ्राफोरखौ देहेन खालामोब्ला, थर खालामोब्ला जोङो मोननो हागोन जे फल्स प्रफेटफोरा माबायदि जायो, नंखाय पास्टरफोरा माबायदि जायो, नंखाय ख्रिस्टियानफोरा माबायदि जायो, जों बेफोरखौ सिनाय मोनगोन। दा दिनै नंखाय पास्टर एबा नंखाय नाबिखौ सिनाय मोननायनि माखासे राहा लामाफोर आं लानानै फैदों। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन अनजाग्रा प्रियफोर, जेन नोंथाङाबो जेन गालेना, नोंथाङाबो जेन बेबायदि गोरोन्थि खालामनानै लाया, जायखौ नोंथाङा फोथायदों, जायखौ नोंथाङा फल' खालामदों, नोंथाङा जाय गिर्जायाव थांगासिनो दङ बै गिर्जाया माबायदि, बै गिर्जानि पास्टरा माबायदि, बै गिर्जानि नाबिया, जायफोरा नाबि होननानै बुंना लायो एबा इसोरनि खामानि मावग्रा होननानै बुंना लायो, बैसोरो माबायदि खामानि मावबाय थादों, बेफोर गासैखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोन्थिगोन अनजाग्रा प्रियफोर। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन, जों गालेना। बेयावहाय नंखाय नाबिफोरखौ, नंखाय पास्टरफोरखौ, नंखाय सुबुंफोरखौ मोन्थिनो, सिनायनो हानायनि आं राहाफोरखौ लानानै फैबाय। दे अब्ला प्रियफोर, भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो भिडिअखौ शेयार खालामगोन, आरो लोगोसे सानोब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे सानफ्रोमबो इसोरनि बोसोन, ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोर खोनासंबाय थानो सानोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन। दे अब्ला प्रियफोर, जोङो मोनफा मोनफा बाथ्रा फारसे आवगायलांदोनि, जिखौ नायोब्ला, जि बाथ्राफोरखौ जोङो मोनोब्ला नंखाय नाबि, नंखाय पास्टर गासैखौबो सिनाय मोननो हागोन। सेथि बाथ्रा बेनो जाहैबाय, बिसोरो गोथार जिउखौ बिथोन होयो, बिसोरो गोथार जिउखौ कामान खालामो खामानि मावनो थाखाय। अनजाग्रा प्रियफोर, जोङो नुनो मोनदों गोबां प्रफेट, जायफोरा गावखौ नाबि होननानै बुंनानै लादों, जायफोरा एपस्टल होननानै बुंनानै लादों, जायफोरा गावखौ पास्टर होननानै बुंनानै लादों, गोबां रोखोमनि सोमोनांथाव खामानिफोरखौ मावदों। बिथांमोना गोबाङानो गोथार जिउखौ कामान खालामो। फायार, टाच होननानै सोदोबफोरखौ जोङो बाहायनायखौ खोनायो। गोथार जिउ थां, गोथार जिउ बैयाव थां, गोथार जिउ बयखौबो टाच खालाम, गोथार जिउ बयखौबो हम होननानै बेफोरबायदि बुंनायखौ जोङो खोनायो। गोबां फारलेफोराव जोङो नुनो मोनदों। दा बे जाहैबाय बिथांमोना मा खालामो, जायफोरा नंखाय नाबिफोर, जायफोरा नंखाय पास्टरफोर, जायफोरा नंखाय ख्रिस्टियानफोर, बिथांमोना मा खालामो, गोथार जिउखौ कामान खालामो, गोथार जिउखौ खामानि मावनो थाखायसो बिथांमोना थोनो, गोथार जिउखौ खामानि मावनो थाखाय खावलायो, गोथार जिउखौ खामानि मावनो थाखाय लिडिं खालामो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना मा बुंदों नोंथांमोननो दिन्थिना होनो नागिरदों। मानोना इसोरनि बोसोना जोंखौ रोखा खालामदों, जिथु गोथार जिउ दङ, बे गोथार जिउखौ जोङो लिडिं खालामनो हाया, गोथार जिउखौ जों कामान होनो हाया, गोथार जिउखौ जोङो खामानि माव होननानै जोङो बुंनो हाया, जोङो बिथोन होनो हाया, कामान होनो हाया। जहननि 14:22 बि हेफाजाब होग्राया जाबाय गोथार जिउ, जायखौ आफाया आंनि मुङै थिनहरगोन, बिनो नोंसोरनो गासैखौबो फोरोंगोन, आरो आं रायथिनाय मानिखौनो नोंसोरनो गोसोखांहोगोन। प्रेज द लर्ड। बे गोथार जिउआ मा खामानि मावगोन? बे गोथार जिउआ जोंखौ फोरोंगोनसो, गोथार जिउआ फोरोंग्रासो। अनजाग्रा प्रियफोर, गोथार जिउआ फोरोंग्रासो। गोथार जिउखौ जों फोरोंनो हाया, गोथार जिउखौ जों कामान खालामनो हाया। सोरबा पास्टरा नङा, सोरबा एपस्टला नङा, सोरबा नाबिया नङा। बे गोथार जिउआ साफ्रोमबो फोथायारिफोरखौ फोरोंग्रासो एबा फोरोङोसो, नाथाय बिखौ कामान खालामनो हाया। आरोबाव नोंथांमोननो मोनसे इसोरनि बोसोन लाबोनो नागिरदों, बेनो जाहैबाय रमारि 9:14, जायफ्रा इसोरनि जिउजों दैदेनजायो बिसोरो इसोरनि बिसाज्लाफोर। प्रेज द लर्ड। जायफ्रा इसोरनि जिउजों दैदेनजायो, गोथार जिउजों, गोथार आत्माजों दैदेनजायो, बिसोरो इसोरनि बिसाज्लाफोर होननानै बुंदों। दैदेनजानायनिसो बाथ्रा, गोथार जिउखौ दैदेननायनि बाथ्रा नङा, गोथार जिउखौ कामान खालामनायनि बाथ्रा नङा। नाथाय गोथार जिउआसो जोंखौ दैदेनो, गोथार जिउआसो एपस्टलखौ दैदेनगोन, गोथार जिउआसो पास्टरखौ दैदेनगोन, गोथार जिउआसो साफ्रोमबो फोथायारिफोरखौ दैदेनगोन। नाथाय जों ख्रिस्टियान सुबुंफ्रा, इसोरखौ नाजावनाय बेक्तिफ्रा गोथार जिउखौ दैदेननो हाया, गोथार जिउखौ दैदेननो मोना। अनजाग्रा प्रियफोर, नाथाय जोङो नुनो मोनदों दि जाय सुबुंफ्रा गावखौ पास्टर, जाय सुबुंफ्रा गावखौ नाबि होननानै बुङो, एपस्टल होननानै बुङो, आरो मा मुं होननानै बुंनानै लायो, बिथांमोना नाथाय गोथार जिउखौ कामान होयो। जेब्ला नोंथाङा बेबायदि सुबुंखौ लोगो मोनगोन, जेब्ला नोंथाङा बेबायदि
बेक्तिखौ लोगो मोनगोन नोंथाङा बुजिदो, नोंथाङा मोनथिदो जे बिथाङा सासे नंखाय नाबि, सासे नंखाय पास्टर, सासे नंखाय ख्रिस्टियान होननानै मोनथि जाय बेक्तिया गोथार जिउखौ कामान होदों। अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावनो सोरबाया साननो हागौ गोथार जिउखौ जुदि कामान होनो हायाब्ला अब्लालाय जोंलाय बोरैथो मोननांगौ होननानै, जोङो आशीर्बाद बोरै मोनगोन होननानै साननो हागौ। न' अनजाग्रा प्रियफोर नङा। जों जिथु आर'ज खालामो, इसोरनि बोसोना जोंखौ फोरोंखादों, जोंनि जिथु आर'ज जानांगौ बे हामबाय होननायजों, जोंनि खावलायनायजोंसो जोंनि आर'जआ जानो नांगौ, खावलायनायजोंसो। येस, खावलायनाय आरो कामान खालामनाय बे आलादा आलादा बाथ्रा। जों जेब्ला आर'ज खालामो गोथार जिउनियाव, इसोरनियाव जेब्ला जों आर'ज खालामो, जोङो हामबाय होननायजों, जोङो खावलायनायजों जोंनि बेमार आजारफोरखौ सोखानो थाखाय बुङो, जोंनि नांगौफोरखौ जोङो बियो, बे जाहैबाय खावलायनाय, कामान नङा। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला जोङो नैथि बाथ्रायाव थांदोनि, जिखौ जोङो मोनथियोब्ला सिनायनो हागोन जे बियो सासे नंखाय नाबि होननानै। बेनो जाहैबाय सोखानानै होनायनि मुङै धोन दौलत लायो, थाखा फैसा लायो। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोङो गोबां ख्रिस्टियानफोरनि गेजेराव जायफोरा गावखौ इसोरनि खामानि मावग्रा नाबि, पास्टर मा मुं होनानै लादों, बिथांमोना आर'ज खालामनायाव फैसा लायो होननानै गोबांखौनो जोङो बुंनाय खोनादों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोनालाय जोंखौलाय माथो बुंदों? दे अब्ला जोङो इसोरनि बोसोन बायदियै जोङो नायदोनि। माथाइनि 10:9, जब्राफोरखौ सोखादो, गोथैफोरखौ फोथांदो, खुरिया रग जानायफोरखौ फाहामदो आरो बुहुतफोरखौ हवनदो, जेरै नोंसोरनो ओरैनो होनाय जाबाय बेबादिनो नोंसोरबो ओरैनो होफिन। प्रेज द लर्ड। इसोरनि बोसोना दिनै जोंखौ माखौ फोरोंदों? जाय बेक्तिफोरा इसोरनिफ्राय बोर मोननाय होननानै बुंनानै लादों, गोथार जिउआ आंनियाव दङ, आं सोमोनांथाव खामानिफोरखौ मावनो हायो होननानै बुंनानै लादों आरो गोबां सोमोनांथाव खामानिफोरखौ मावगासिनो दङ, जों नुनोबो मोनदों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावनो मोनसे बाथ्राखौ थर खालामनांगोन। सोरबा जुदि बेक्तिया आङो इसोरनि बान्दा, इसोरनि खामानि मावग्रा होननानै जुदि धोन दौलत थाखा फैसा लादोंब्ला बिथांमोनखौ नोंथाङा मा बुंगोन? बिथांमोना थारैनो इसोरनि बोसोन बायदि खामानिखौ मावदोंना? बे बाथ्राखौ जोङो साननो नांगोन। मानोना इसोरनि जिथु बोसोन, जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला गावनि सेलाफोरखौ खामानि मावनो थाखाय बाहेरायाव थिनहरदोंमोन, गुबुन गुबुन दाब दाब जायगाफ्राव थिनहरदोंमोन, बै समाव जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंनानै हरखादों आरो बे आशीर्बादखौ हरदों। बे आशीर्बादा मा? गोथैफोरखौ फोथांनाय, खुरिया रगखौ मोजां खालामनाय, भुत हमनायफोरखौ, बेफोर गासै सोखानायनि आशीर्बादखौ जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरनो हरखादोंमोन आरो जोबनायाव बे बाथ्राखौ बुंदों, जेरै नोंसोर ओरैनो मोनदों बेबायदिनो एरैनो होखा होननानै बे बाथ्राखौ बुंखादों। जुदि दिनै जिसु ख्रिस्ट'नि सेलाफोर, जायफोरा दिनै जिसु ख्रिस्ट'खौ उनसंबाय, बे आशीर्बादखौ मोननानै जुदि मोनदोंब्ला, मोननानैबो जुदि धोन दौलत थाखा फैसा लादोंब्ला बियो गोरोन्थि जादों आरो बेनि गेजेरजों जोङो मोनथिनांगोन जे बियो नंखाय सासे ख्रिस्टियान होननानै, नंखाय नाबि, नंखाय पास्टर, नंखाय सुबुं होननानै मोनथिनांगोन। जुदि आखाइ दैखोनानै, बै मोदोमनि सायाव आखाइ दैखोनानै आर'ज खालामनायाव जुदि फैसा लादोंब्ला 10,000, 5,000, थाइसे थाइनै जि लाया मानो, जि एमाउन्ट लाया मानो, डिमान्ड दङब्ला आङो आर'ज खालामगोन, नोंनि बेरामखौ सोखानानै होगोन, बेनि थाखाय आंनो बेसांखिनि धोन दौलत होनांगोन, बेसांखिनि फैसा होनांगोन होननानै जुदि बुंदोंब्ला बे मानसिया नंखाय, बे मानसिया गोरोन्थि आरो बेबायदिनिफ्राय जों साफ्रोमबो खारनो नांगौ, गोजान जानानै थानो नांगौ। बिनि गेजेरजों जोङो सिनाय मोननो नांगौ। जुदि सोरबा सुबुङा आर'जनि मुङै, सोखाना होनायनि मुङै जुदि धोन दौलत लादोंब्ला बेनिफ्राय खार, बियो गोरोन्थि। नंखाय ख्रिस्टियान एबा नंखाय नाबि एबा नंखाय पास्टरखौ सिनाय मोननायनि थामथि बाथ्रा, बे जाहैबाय धोन दौलतखौ दिन्थिनाय। जुदि सोरबा सुबुङा बुङोब्ला, सोरबा पास्टरा बुङोब्ला, नाबिया बुङोब्ला जे आंनि गिर्जायाव फैबाय था, आंनि गिर्जायाव फैबाय थायोब्ला नोङो धोनि जालांगोन, नोङो धोन दौलत मोनगोन, नोङो साख्रि मोनगोन, नोङो भिसा मोनगोन, बेफोरबायदि गोबां जुदि बाथ्रा बुंदोंब्ला बे बुंनाय गिर्जानिफ्राय नोंथाङा खार। मानोना बिथाङा नंखाय नाबि, नंखाय पास्टर। इसोरनि बोसोन रमारि 12:10, गोसो होनानै माव, अलसिया दाजा। गोसो मानि जों इसोरखौ दाव दाव खालाम। इसोरनि बोसोना मा बुंदों? गोसो होनानै माव, अलसिया दाजा। अलसिया जानो होआखै। जों जुदि इसोरखौ नाजावनायनि उनावबो जुदि अलसिया जायोब्ला जों जेबो मोननाय नङा। आरो लोगोसे जों जुदि बेबायदि मानसिनि बाथ्राफोरखौ खोनासंबाय थायोब्ला जों अलसिया जालांगोन। बिथाङा मा बुंदों? इसोरखौ खुलुम, जिसु ख्रिस्ट'खौ नाजाव, अब्लानो मा मोनगोन? धोन दौलत मोनगोन, साख्रि मोनगोन, मोजां बिजनेस जागोन। गोबां रोखोमनि धोन दौलतनि प्रलबन होदों। जुदि बेबायदि मानसिनि बाथ्राखौ खोनासङोब्ला जोङो अलसिया जालांगोन आरो जोंनियाव जेबो थानाय नङा। बोसोन बिजाब 13:4 बेखौनो बुङो, अलसिया मानसिया जेखौखि हास्थाया मानो बियो मोनथारनाय नङा, मावथिफ्रा हास्थायनाय मानिखौनो मोनगोन।
प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, जों साफ्रोमखौबो मावथिसो जानो थोनदों, मावथि मावख्रुबग्रा जानो थाखाय जोंखौ खावलायदों। येस अनजाग्रा प्रियफोर, आरो माथाइनि 6:33 सिरिया जोंखौ मा बुंदों बेखौ जों खनसे नायबावनि। नाथाय इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नायगिरग्रो, अब्लानो बियो बेफोर गासैखौबो नोंसोरनो होदेरगोन। अनजाग्रा प्रियफोर, माखौ नायगिरग्रोनो होदों? इसोरखौ नायगिरग्रोनो होदों, बिनि धोरोमियाखौ नायगिरग्रोनो होदों, बिनि उनावसो जोंनो गासैखौबो होगोन, जोंनो आशीर्बादखौ होगोन होननानै बुंखादों। नाथाय नंखाय नाबिफोर, नंखाय फोरोंगिरिफोरा माखौ फोरोंग्रोयो? आशीर्बादनि बाथ्राखौ फोरोंग्रोयो। जे फै, आंनियाव फै, धोन दौलत मोनगोन, भिसा मोनगोन, साख्रि मोनगोन, बायदि रोखोमनि प्रलबनफोरनि बाथ्राफोरखौ बुङो। बिसोर जाहैबाय नंखाय नाबिफोर। अनजाग्रा प्रियफोर, बे बाथ्राखौ गोसोआव होगोन। नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ फोरोंदों, अलसिया दाजा। इसोरनि बोसोना जोंखौ फोरोंदों जे इसोरखौ नाजावग्रो, इसोरखौ फोथायग्रो, बेनि उनाव गासैखौबो नोंनो होनाय जागोन। जोंनि मावख्रुबनो थाखाय इसोरा जोंनो मोजां मेलेम होगोन, मावख्रुबनो थाखाय जोंनो मोजां गियान, साननाय हनायफोरखौ होगोन। जों जुदि नंखाय नाबिफोरनि बाथ्राफोरखौ खोनासङोब्ला जों अलसिया जालांगोन। मानोना बिसोर बुंदों जे आंनियाव फै, आंनियाव फैयोब्ला नोंस्रा भिसा मोनगोन, साख्रि मोनगोन, धोन दौलत मोनगोन, मोजां न'खर जागोन, बायदि बायदि रोखोमनि बाथ्राफोरखौ बिथांमोना बुङो। जुदि बेबायदिनि बाथ्राफोरखौ नोंथांमोना खोनासंबाय थादोंब्ला, बेफोरबायदि गिर्जायाव दङब्ला, बैफोरबायदि गिर्जानिफ्राय, बैफोरबायदि पास्टरनिफ्राय गोख्रैनो खारगोन, नङाब्ला आन्दायगोन। अनजाग्रा प्रियफोर, बेफोर मोनथाम बाथ्रायानो बिसेसकै नंखाय नाबिफोरखौ, नंखाय पास्टरफोरखौ, नंखाय ख्रिस्टियान फोरोंगिरिफोरखौ सिनाय मोननो थाखाय जोंनो मदद होयो। आसा खालामदों नोंथांमोना बेफोर बाथ्राफोरखौ मोननायनि गेजेरजों नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनदों, सोलोंनो हादों होननानै फोथायदों। जोबनायाव मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों, नोंथांमोननो आङो बे भिडिअ क्लिपाव जि बेक्तिफोरनि सावगारिफोरखौ दिन्थिदों जे बिथांमोना जे नंखाय नाबि, बे बाथ्राखौ आङो बुंनो नागिराखै। नाथाय जेन भिडिअखौ नुनायाव मोनसे मोजां नुयो, बे ओंथिखौ लानानैसो आङो बे भिडिअ क्लिपाव माखासे सुबुंफोरनि, जायफ्रा फेमास स्पिकार, बिथांमोननि मोखांखौ बेयाव होनाय जादों, जेन नायनायाव एसे मोजां जायो भिडिअआ, बिनि थाखाय लानानै फैदों। दा बेवहाय गोरोन्थि दा बुजि जे जिखौ होदों बिथांमोना जे नंखाय नाबि, नंखाय फोरोंगिरि, बेखौ आं बुंनो नागिराखै। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आशीर्बाद, आइडिया मोनबाय, बेखौनो फोथायनानै दिनैनि इसोरनि बोसोनखौ बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।